खुलुमबाय स्टुडियोआव आं किलिकां ब्रह्म गरेस्वर फरायसालिमानि बिसायख'थियाव एबसुजों मदद होजानाय गासैबो बिजाथिफ्रा देरहाबाय। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर फरायसालिमा खौसे आफादनि बिसायख'थियाव एबसु आरो आगसुजों मदद होजानाय सा 13 बिजाथिफ्रा देरहासार जानो हाबाय। देरहासार जानो हानाय बिजाथिफ्रा जादों फारियै आफादगिरि करन बर', लेङाइ आफादगिरि अनसायग्रा बर', गाहाय नेहाथारि कार्तिक सरगियारि, लेङाइ नेहाथारि लकेश्वर बर', खुगालाइसि सुजुगिरि भुबनेश्वर बर', हारिमु नेहाथारि दैथुन बर', समाज सिबियारि नेहाथारि सरिता, गेलेमु नेहाथारि मनजित बर', लोगो गेलेमु नेहाथारि लीला बर', जिमनासियाम नेहाथारि बिशाल नार्जारि, बाथ्रा दान्थे नेहाथारि जतिका बर', हौवासा जिरायग्रा रुम नेहाथारि सानसोरां बर', हिन्जावसा जिरायग्रा खथा नेहाथारि किस्मिता बर'। देरहासार जानो हानाय बिथांमोनखौ गरेस्वर दखरा एबसुनि मावखुलियाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिजों बरायनाय जायो। गरेस्वर दखरा एबसुनि आफादगिरि मानव बर'नि आफाद सामलायनाय हाबाफारियाव तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बासिराम रामसियारि, बोसोनगिरि बानेश्वर नार्जारि, बाक्सा जिल्ला एबसुनि बारग' आफादगिरि हांगामा नार्जारि, तामुलपुर जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि मनेश्वर बसुमतारि बिथांमोना बाहागो लायो। आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो साबायखर बावहरनाय थाबाय। सासे जिए जानानै आं दा गोबां गोजोननाय मोन्दों नङा होमबा। जेनेबा आं जेनेबा जिएसनि पस्टनि थाखाय भट दारायनायनि गोबां जाहोनफोर दं। आं जेब्ला बे कलेजाव फैदोंमोन आं बे कलेजनि गोबां प्रब्लेमफोरनिफ्राय नुबोगासिनो एडमिसननिफ्राय लानानै गोबां प्रब्लेमफोर नुजाथियो जाय माने आबुङै सल्भ जाफेराखै। दा बेफोरखौ नोजोर होनानै आङो माने बेफोरखौ सल्भ खालामगोन। आंनि सायाव बेफोरखौ सल्भ खालामनानै आंनाव गुन दं बेखौ आं सानो। आं आरो गासैबो फरायसाफोरनि प्रब्लेम आरो बेफोरनि प्रब्लेमनि बिथिङाव आं बेखौ नोजोर होनानै आं दिनै बे पस्टआव गेलेनाय जादों। आरो आंखौ दिनै बे पस्टआव इलेक्सनाव जोंनि दखरानि आनसलिक आरो जोंनि एलायन्स आगसु अल आसाम गरखा इउनियन बिथांमोना गोबां हेल्प होबोदों। आरो लोगोसेनो जोंनि गरेस्वर फरायसालिमानिनो जाय इउनिट एबसु जायमोन बिथांमोना जोंनि थाखाय खरसा नेङा बायाबालानो जोंखौ गोबां मदद खालामबोदों। बेखौनो नोजोर होनानै आङो जोंनि गरेस्वर फरायसालिमानि दा आं जा सायख'जानाय जिएस हिसाबै आङो बिसोरनि गासैनि थाखाय मोजां खामानिखौ मावलांगोन आं बेखौ मिजिंथियो। आंहा आरो बेनि सायाव कनफिडेन्ट दङ। बुंनानै मा बुङो जिहेतु नोंथांनि हान्जाखौ लानानै माबोरै खामानि मावगोन? आङो आंनि हान्जानि सायाव गोबां फोथायनाय दं। हान्जानि सायाव माने हान्जानि फारसे बिथांमोना आंखौ बायदि खामानियाव हेल्प होलांगोन आं बेखौ मिजिंथियो बिथांमोननिफ्राय। आरो बिथांमोना हेल्प होलांगोन आं बेनि सायाव फोथायनाय दंखायो बिथांमोननि सायाव। जाहाथे जोङो गरेस्वर कलेजनि मोजांनि थाखाय खामानि मावलाङो बेखौनो आं मिजिंथियो। नैबे समाव जिहेतु गरेस्वर फरायसालिमानि साफ्रोमबो फरायसाफोरा जिहेतु नोंथांखौ भट होनानै देरहासार जाबाय बिथांमोननिसिम मा बुंनो सानो? आं गिबियावथ' बिथांमोनखौ थेंक इउ अल अफ इउ गावसोरनि बेसेन गोसा भटखौ आंनो होनानै आंखौ देरहासार खालामनो थाखाय आरो लोगोसेनो भट होनायजों लोगोसे आंनि सायाव फोथायनाय लाखिनायनि थाखाय। जेनेबा बिथांमोना जे आंखौ फोथायदों जे आं जे सासे जिएस जानानै गरेस्वर कलेजनि मोजां खामानि मावलांनो हायो, गरेस्वर कलेजखौ जौगाहोनो हायो, बेनि थाखाय आंनि सायाव फोथायनाय लाखिनायनि थाखाय आं बिथांमोनसिम साबायखर बावहरो। गिबियावनो आङो बयखौबो साबायखर बावो दिनै जोंनि बे गरेस्वर फरायसालिमानि जि इलेक्सन जाबाय बे जानायाव जों गोबां दाख्लै साननिफ्रायनो जोङो केम्पेइन खालामदों न'खर न'खर। बे केम्पेइन खालामनाय समाव जोङो गोबांनो स्टुडेन्टफोरखौ लोगो हमनानै जि खावलायदों बिथांमोना जि खावलायनाय बायदियै जोंनि गेजेराव दिनै फैनानै जे जोंनि साब्रै बिजाथिफोरखौ दिनै भट होनानै देरहासार जाबाय बिथांमोनखौ बहुद धन्यबाद बावहरो आरो साबायखर बावहरो आरो। नैबे समाव आरो नोंथांमोनखौ जिहेतु मदद खालामनाय बिथांमोनखौ मा बुंनो सानो? जोंनि जा मदद खालामनाय बिथांमोनखौ जोङो जि बिथांमोननि जे माबाफोर जेंना जेंसि जायोब्ला कलेजाव जों बिथांमोननि माबा मोनसे जों खामानिखौ मावनो हागोन। जे जोंनि साफ्रोमबो जोंनि बिबानगिरि बिथांमोननि हिसाबै जों बिथांमोना जि थिनो जोंखौ माबा मोनसे बिसोरनि जेंना जेंसि जायोब्ला गासिबो बिबानगिरिफोरानो जोङो बिथांनि खामानिफोरखौ मावफुंनो हागोन बेखौनो बुङो। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजिअथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा स्ट्रक बेरामजों भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैदों। स्ट्रक बेराम जानाय सुबुंफोरखौ मोजां फाहामथाय होनो हानायनि सुबिदा होगासिनो दं क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजिअथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा।
क'क्राझार सहरनि साखाथिनि कोदोमथलायाव थानाय जावा श'रुमजों नांजाबनाय फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा रोंगौथि गोनां कनसालटेन्ट फिजियोथेरापि डक्टर सिला बसुमतारीनि सार्भिस होनायाव स्ट्रक, स्पर्ट्स इन्जुरि, स्पन्डिलाइटिस, सेटिस पेन, जइन्ट पेन, स्ट्रेन एन्ड स्प्रेन, फ्र'जेन शोल्डार, पस्टुरेल कारेक्शन, पेडियाट्रिक पिटि, आफ्टार सार्जारि, माल्टिपल स्क्लेर'सिस, पस्ट लां इनफेक्शन, पार्किनसन्स डाइजेस्ट, पस्ट फ्रेक्चार्स आरो डिस्क प्रलेप्स आरो स्लिप डिस्कनि बेराम जानायफोरखौ सोखानो हायो। आरो बे फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा क'क्राझार सहरनि गेजेरावनो बेरामिनि न'आव थांनानैबो सार्भिस होनो हानायनि सुबिदाखौबो होगासिनो दं। जुदि नोंथाङाबो स्ट्रक बेरामजों भुगिनांना दंब्ला थाबैनो क'क्राझार सहरनि कोदोमथलायाव थानाय फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टाराव थांनानै फाहामथायखौ लानो हागोन। लोगोसे नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 6001597629 एबा 9101439836 जानबुं नम्बराव कल खालामना थोंजों खौरां लानो हागोन।